गाइस खुलुमबाय कामिसार बर' चेनेल जानो फिन सबखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। दिनै मोनसे जाथाय जादों दाउ मासे दाउथु मासे फैनानै ग्लासाव ना खिरखियाव सौग्रा होदों। स' नोंथांमोना नायदो दाउथु नै दाउथुआ बेनो एसे खायल मोनबाय एसे खस्थ' मोनदोंदां। नै इयाव खस्थ' मोनदों नै बिदि माबाना बेसे गदों बैयाव फैयो नालाय बे ग्लासाव बैथिं दंफां लाइफां नुयो नालाय बेयाव फैनानै ग्लासावनो जायो। सिगांबो खेबसे जादों बिदिनो बे मा दाउमोनथाय बे बेलेगमोन 1 बोसोरसो जाबाय बेबो दिनै आरो फिन खेबसेयाव बे जाबाय। स' जों बेखौ जानाय नङा मानो होनबा हगारना होगोन मालायबा फिसासोना बिमा हगारना होनोसै न' देलाय बिरहोलाय नै हगारना होबाय बिरनो हाया माथो हागोन ना हाया बियो हागोन ना हायाथाय बिरनो हायाखै खस्थ' मोनदोंदां बियो सैमाफोरासो हमाथ' दाउथु हगारना होबाय रायजोफोर जोंखौथ' बेदर जाबाय थायो जानाय मोजां नङा बेफोरना मालायबा सैमाफोरासो डिस्टार्ब खालामो नामाथाय थाथोंसै बिसोर बिरलांबा बिरलांबानो जाबाय। नै दाउफोराबो मा जायो ग्लासफोराव माबायदि एक्सिडेन्ट जायो बिसोरबो जाबाय रायजोफोर एसे बेखौनो दिन्थिबाय रायजोफोर जायफोरा आंनि चेनेलखौ मोजां मोनो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जायफोरा गोदान फैदों अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो आरो खनायाव बेल आइकन दं बेखौबो थुनानै अल खालामना ला। बेखौनो दिन्थिबाय रायजोफोर दिनैनि ब्लगा बेनोसै सबायबाय सि इउ नेक्स्ट ब्लग।